दिनैहाय जोङो 58 नं तामुलपुर समष्टिनिफ्राय एक्स एनडिबि आर हिसाबै जोङो बेखौनो फोरमायहरनो एबा बुंहरनो सानो दे फैबाय थानाय जे तामुलपुर समष्टि आरो गसाइगावआव जे बाय इलेक्शन जानो थांगासिनो दङ दा बेवहाय जोङो जोंनि एक्स एनडिबि आरनिफ्राय खौसेयै जिहेतु जोंनिया एनडिबिनि जेनेरेल सेक्रेटारि बि अनजालु बेजों लोगोसे एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन काउन्सिलनि जायफोर बिबानगिरिफोर दङ बिथांमोना जिहेतु माने नैबे बाय इलेक्शनाव जोंखौ गासैखौबो माने इउ पिपलखौनो मदद आरो हेफाजाब खालामनानै माने देरहासार खालामनो खावलायनायलाय जोङो गासैबो खौसे जानानै दिनैहाय तामुलपुर समष्टि आरो गसाइगाव समष्टिखौ जोङो नारा नाथायै बयनिख्रुइबो माने हाइस्ट भटआव देरहाहोनो जोङो नाजागासिनो दङ दा जोङो बेखौनो दिनैहाय रायजो राजाफोरखौ जोंनि एक्स एनडिबि आरनिफ्राय माने खावलायनो दिनैहाय जों बेवहाय थुबुर जादों बेनिफ्राय दिनैहाय जों खावलायहरगोन जे जोंनि तामुलपुर समष्टि रायजो राजाफोरखौ जेन फैबाय थानाय 30 अक्ट'आव जे बाय इलेक्शन तामुलपुर समष्टियाव जागोन आरो गसाइगाव समष्टियाव जागोन जोंनि बिटिसिनि माबा आन्दाराव बे हिसाबै गासैबो दले बले रायजो राजाफोरा इउ पिपलनो भट होगोन होननानै जोङो मिजिंथिदो आरो जोंनि नैबे तामुलपुर समष्टि आरो गसाइगाव समष्टियाव अलरेडि माने जोंहा माने देरहाखागोन जास्ट फर माने इलेक्शनल' माने पार्टिनो बाखि बेनि उनाव जोङो रिजाल्टखौ जोङो मोजांखौनो मोनखागोन आरो जोङो बेफोरबायदि जोंनिफ्राय पिलार जिहेतु जोंनिया हाई अथरिटि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा दाख्लैबावै हयथ'बा नोंथांमोना मोनदों निउसफोराव जे बिथाङा क्लियारलि खालामनानै होदो जोंहा बहुत इसुफोर दङ जेरैबायदि जोंहा थांनाय 2020नि 27 जानुवारियाव एनडिएफबि आरो आबसु जों जथायै माने मोनसे बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोदो बे हिसाबै जोंहा मावनांगौ बिबाना बहुत दङ दिनैहाय एकर्डखौ जास्ट फर मा होनदो एग्रिमेन्टल' खालामनानै फैदो कागजे कलमै दिनैहाय बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि खोथा दङ आरो जोङो नैखौबो बुंनो हायो जे जोङो एनडिएफबि आफादा 34 इयार्स संग्राम खालामदो दा बेवहाय गोबां मुंख्लंफोर जोंहा माने जालांदो दा बेफोरनि दा बे बिटिआर एकर्डआव दिनैहाय बिटिआर एकर्डखौ जों ओरैनो मोनबोआखै दिनैहाय गोबां मुंख्लं जानायनि बिनिमयावसो जोङो बिटिआर एकर्डखौ मोनबोदों बे हिसाबै जोंनि दैदेनगिरिफोरा जोंखौ मोजां निर्देश हरदो जे जेरैखि जाया नैबे इलेक्शनखौ माने जों सरकारजों थाफानानै जेन जोङो जोंनि माने मावनांगौ खामानिफोर आद्रा थानाय खामानिफोर जों बेफोरखौ मावफुंनानै लानो हागोन दा बे हिसाबैनो जों दिनैहाय गासैबो खौसे जानानै नारा नाथा नाजादो आरो देरहागोना 100% रोखा माखासे एक्स एनडिबिफोरा मोननैखौ लानानै खुद्रिसारनायखौ नुबोगासिनो बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो माखासेफोरा नंगौ जोंबो नुबाय थादो खिन्थु दिनैहाय खामानिखौ मावा नङा मावबोगासिनो दङ जोंहा मा होनगोन रिहेबिलिटेसननि सायाव जिहेतु नोंथांमोना बयबो नुदों जे 1200नि आप जे माने गभर्नमेन्टआ माने एग्रिमेन्टआव फैखानाय बायदि होदो खिन्थु जोंनिया मा किसुमान जोंनि लिडार आरो केडारफोरनिया लिस्टआ माने एसे थालांदोंमोन साबमिट होथ'वाखैमोन आरो फारसेजों गोदानै एकर्ड समाव जोंहा बि सावरायग्रा ग्रुपनिया जिहेतु फैदो बिसोरनि लिस्ट डाटा साबमिट खालामनाय ओमफ्राय जोंनि एसे थालांनाय दा बेफोरखौ दिनैहाय साबमिट खालामजोबनाया जाबाय पुलिस भेरिफाइ फैगासिनो दङ हयथ'बा बे भेरिफाइ खालामनाया लिस्टआ माने गासैबो सिरियाल जाजोबबानो हयथ'बा डिसेम्बरफोराव माने गासैनियाबो माने सिडिउल जालांजोबगोन आरो मोनजोबगोनखौ जोङो बुंनो हायो बिटिसिनि मा होनो बेखौ गबिन्द बिथाङा थांनाय बावै मिडियायाव बुंदोंमोन दे 4 लाखनि थाखाय सोमावसाराखै नङा होननाया बे खोथाया जे बिथाङा क्लियार होबाय जे बे मोनसे माइन्डजों बुङाखैमोन बेलेग माइन्डजोंसो बुंदोंमोन बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो आं दिनैहाय बेनि सायाव बेखौनो बुंनो सानो नंगौ जोंबो नुनायालाय नुदो खिन्थु बियो मा सेन्सजों बुंदो जों बेखौबो नोजोर होनांगौ जायो माने दिनैहाय एनडिएफबि आफादनि फाउन्डार होनो बुङोब्ला गबिन्द साराबो सासे जेब्ला रन्जन दैमारि सारा माने 1986नि 3 अक्ट'बराव माने एनडिएफबिखौ फर्म खालामदोंमोन गायसनदोंमोन बै समनिफ्रायनो गबिन्द साराबो
माने एनडिएफबि आफादाव थाफानानै जातिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बे जारिमिना माने बर' रायजो राजाफोरनि गेजेराव दङ दा बे हिसाबै दिनैहाय बावैसो आगोल जिहेतु बे पइन्ट्सखौ लानानै बे बुंनायखौ लानानै जोंनि माने एनडिएफबि आरनि बा एनडिएफबिफोरनि गेजेराव सानैसोफोरा एसे खुद्रिनायखौ जों नुनो मोनदों खिन्थु दिनैहाय जों बेखौबो मोजां स्टाडि खालामना नायनाया मोजां दिनैहाय जोंहा जिहेतु थांनाय 27 जानुवारियाव मोनसे एकर्ड जानानै थांबाय बेवहाय अलरेडि मा मोनदों मा मोनाखै बेखौ गासै रायजो राजाफोरा मिथिगौ बे एकर्डआव दिनैहाय जोंनि रन्जन दैमारि साराबो सिगनेसार होदो बेवहाय गोबां एनडिएफबि मोनब्रै फेक्सननिफ्रायबो प्रेसिडेन्टफोरा दिनैहाय बेवहाय सिगनेसार होनानै जोंनि गेजेराव बहुत माने लाबोदो अब्ला दिनैहाय माने मा होनगोन सानैसोफोरा जाबायदि जेनेबा गबिन्द सारखौ राजनितिक भाबे सोरनिबा माने षड़यन्त्रआव दिनैहाय माने बिखौ माने बायदिसिना एटेक खालामनानै लासिंसिं खालामनायखौ जों नुनो मोनदों खिन्थु बेयो लासिंसिं गबिन्द सारखौ जाबायदि बेफोरबायदि खालामदो सानैसोफोरा बियो माने अकल गबिन्द सारनि थाखायल' लासिंसिं नङा बियो जोंनि बर' हारिनि थाखायनो लासिंसिं मानो होनना बुङोबा दिनैहाय गबिन्द सारा दिनैहाय एनडिएफबियाव बै समनिफ्रायनो एसेबां नेतृत्व होबोनानै दिनै बर' हारिखौ गेरेमसा महर लानो दिनैहाय फैयै फैयै माने मोनसे माने एकर्ड बिथांमोना लाबोनो हाबाय दा बे हिसाबै माने सानैसोफोरा दिनैहाय जों नुनो मोनदों जे माने जायफोरानोखि माने मा होनगोन सिजफायारनि उनाव मिथिबायना नेतागिरि दिन्थिनानै बेफोरबायदि दावराव दावसिखौ खालामबाय थादो जों बेखौ माने गोबाव सम आंबो सासे संग्राम खालामग्रा हिसाबै जों बिसोरखौ माने सोंखारियो जेन उननि समफोराव जेन माने जोंनि दैदेनगिरिफोरखौ माने मान सनमान होनानै माने गावबा गावनि लाइनजों खामानि मावलांथों जों बेखौ नुयो आरो आं नैबेखौबो मोनसे खोथाखौ क्लियार खालामनो लुबैयो जे जायफोरा दिनैहाय दावराव दावसि खालामबाय थादो दिनैहाय बिथांमोना सोरनि एजेन्टजों खामानि मावबाय थादो मिथिबायना दिनैहाय सोरनि एजेन्टजों बिथांमोना खामानि मावबाय थादो दिनैहाय बिटिआर एकर्डआव जेबो गैया मा गैया होननानै सानैसोफोरा जायफोरानोखि माने दा नेतागिरि दिन्थिबाय थादो सिजफायारनि उनाव हाबनानै नेतागिरि दिन्थिबाय थादो बिथांमोना दिनैहाय बुंनायखौ जों नुनो मोनदो दिनैहाय जों बेखौबो माने माबाया सोर अधिकार होदो दिनैहाय बिथांमोना जे बिटिआरआव जेबो गैया मा गैया होननानै साननैसोनि सिजफायार समाव हाबनानै खोथा बाथ्रा बुंबाय थादो दिनैहाय बिटिआरआव जेबो गैया होननानै बिथांमोनखौ बुंनो सोर अधिकार होदो बे अधिकार बे बुंनाया दिनैहाय रन्जन दैमारि सारखौ लासिंसिं खालामनाय जादों जोंनि एनडिएफबि आफादनि जायफोरा माबा साइन होदो बिथांमोनखौ लासिंसिं खालामनाय जादों दिनैहाय रन्जन दैमारि सारा एसेबां गोरों बर' हारिखौ मोजां मोनग्रा दिनैहाय बियो दिनैहाय एकर्ड मोनसे खालामनानै लाबोदो दिनैहाय रन्जन दैमारि सारा माबोरैहाय प्रमद सारजों माने माबानो थगायजानो बियो धीरेना माबोरै थगायजानो गबिन्द सारा माबोरै थगायजागोन दिनैहाय प्रमद सारखौ माने डाइरेक्टलि प्रमदआ माने बिदि माने जातिखौ धंस' खालामनो नागिरदों माने बे एकर्डखौ बियो फानदो मादो होननानै बुंदो बिदिथ' जानो हाया मालाबाबो दिनैहाय बे एकर्डनि गेजेरजों जोङो बर' हारिया माने थांना थानो हानाय मोनसे माने माबाखौ मोनदो लामाखौ मोनगोन दा दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावबावनांगौ दङ बे हिसाबै बेनिखायनो दिनैहाय जोङो एक्स एनडिएफबि आरनि जेनेरेल सेक्रेटारिजों लोगोसे जायफोरा दैदेनगिरिफोर दङ काउन्सिलनि दिनैहाय बिथांमोना बुजि मोननानै दिनैहाय नैबे बाइ इलेक्सनाव जेनेबा गासै जनगोष्ठी रायजो राजाफोरखौ बर' हारिखौ दिनैहाय खावलायदो जे जोंनिफ्राय गोख्रोङै थोंजोङै जोङो माने इउपिपिएलखौ समर्थन खालामदो बे हिसाबै दिनैहाय बर' रायजो राजाफोरा जोबोर मोजां मोनदो दिनैहाय जों दिनैहाय गावजों गावनि गेजेराव इउनिटि गैलायाबा जाय सोर माबोरै मावदो सोर माबोरै मावाखै बेखौ नायबिजिरनानै जुदि थांनो रोङाबा जोङो मालाबाबो जोंनि गेजेराव खौसेथि थानाय नङाबा जोंनि जा माने एसेबां हाजार हाजार मुंख्लं जालांनानै मोनबोनाय बिटिआर बियो मालायनि आथिङाव माने थाहैगोन मालायनि आखायावसो थांगोन दा बिनिखायनो आङो खावलायगोन नैबे समाव जायफोरानोखि माने एकदम नेतागिरि दिन्थिनानै माने गोबां माने आबां जाबां माने खोथा बाथ्रा बुंगासिनो दङ दिनैहाय बिथांमोनखौ आं खावलायहरगोन उननि समफोराव माने बेफोरबायदि दा बुंथोन आरो आं नैखौबो बुंनो लुबैयो जे दिनैहाय रन्जन दैमारि सारखौ जुदि बरननो थाङोब्ला अब्ला माने जोङो मोनथियो जे गभर्नमेन्टनि हेल्प नांगोन जोंनो जायानोखि सरकाराव दङ जों बिथांमोननि हेल्पखौ नांगोन अब्ला दिनैहाय जोंनि नैबे बिटिसि खुंथाय
बिटिआर खुंथायाव दिनैहाय इउपिपिएल जिएसपि आरो बिजेपि दङ आसामावबो इउपिपिएल एजिपि आरो बिजेपि दा सेन्ट्रेलावबोथ' बिजेपिआनो दङ अब्ला दिनैहाय जोङो जुदि सरकारजों थानोब्ला दिनैहाय नैबे बाइ इलेक्सनाव गासैबो माने दल संगठनफोरा खौसे जानानै माने इउपिपिएलनो सापर्ट खालामहोनांगौ बिजेपिनो भट होनांगौ बेनिफ्राय जोङो माबोरैहाय माने सरकारजों थानानै रन्जन दैमारि सारखौ बरननानै लाबोनो हागोन जों बिनि लामाखौ नागिरनांगोन दिनैहाय हाग्रामानि उन थांनानै माने मा होनगोन बिटिआराव जेबो गैया मा गैया प्रमदा बिदि होननानै बुंबाय थाबाथ' जानाय नङा दिनैहाय माने फार्स्ट जेब्ला माने एग्रिमेन्ट खालामनानै फैदोंमोन अब्ला मा बिटिआरा रुपायन जाजोबबानो माने लासै लासै स्टेटआनो जालांगोन होननानै मोनसे खोथा बुंदोंमोन बेनि उनाव बे अंकजों आं थाङोबाथाय रायजो राजाफोरखौ मोननाय नङा होननानै इनिफ्राय बियो बिटिआराव जेबो गैया मा गैया रायजोफोरनि सिगाङाव भाइरास होबाय सोनायनि उनाव दा इनिफ्राय जायफोरानिखे एनडिएफबिनि सानैसो बिपिएफनि दालालफोर दङ बिथांमोना इनिफ्राय दिनैहाय बिपिएफआ जा खोथा बुङो बेखौनो उन थांफा खोथा बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों नोंथाङा बुंनो नागिरदोंमोन जे सोरखारजों थाफाबासो रन्जन दैमारि बिथांखौ दिहुननो हागोन होननानै नोंथांमोना सानो खोथायानो ओरैबायदि जिहेथु माने सारा जिहेथु कनभेक्ट जाखाबाय बे हिसाबै जोङो माने लिगेल प्रसेसजों थांनोब्ला गभर्नमेन्टनिफ्रायबो एसे माने गभर्नमेन्टआ एसे आखायाव थायोबा माने इजिसिन जायो हयथ'बा नोङो बोसोरसेयाव गगोन बेखौ हयथ'बा जों थाबैनो मोननो हागौ जिहेथु माने मा कनभेन्ट जाखानाय हिसाबै माने बेखौ लिगेलि प्रसेसजों सरकारजों थाफानानै जुदि जोङो आपेल खालामोबा जोङो नाजायोब्ला निस्सय सारा थाबैनो गगोन जों रन्जन दैमारि सारखौ थाब फैनायखौ जों लुबैयो हमु बर' जातिफोरा माने रन्जन दैमारि सारा बाहेराव फैनायखौ लुबैयो आरो बे हिसाबै जोङो जेब्लाबो दिनै गोबां बोसोर आंबो माने एनडिएफबि आराव थानानै संग्राम खालामबोबाय बेनि उनाव आङो जेब्ला माने बिटिसि इलेक्सन जादों बेनि उनाव आङो इउपिपिएलआव हाबनानै आङो मा आंनि हाबनाय थांखिया बेनो माने जुदि सरकाराव फैयोबाथाय रन्जन दैमारि सारखौ माबोरैहाय माने दिरुननो हागोन दा बे हिसाबैनो जोङो नाजागासिनो दङ प्रमद सारजों जों सावरायो बिटिसि गभर्नमेन्टजों जों सावरायो बे लेखायैनो बेनिफ्राय जोंनि पाब्लिसिटि सेक्रेटारि बिथांमोनाबो इउपिपिएलआव बै समावनो हाबदो बे हिसाबै दिनैहाय आरो गोबां दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव माने सापर्ट खालामफैबावबाय बियो माने जोंनि थाखाय जोबोर मोजां आसा खालामो जोंनि बिटिआर सरकार बिजेपि माने इलेक्सननि उनाव रन्जन दैमारि सारखौ बरननायाव माने बरननो हाहैगोन बाइ इलेक्सननि समाव बर' रायजो राजाफोरखौहाय जों एनडिएफबि रन्जन दैमारि ग्रुपनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय एबा जों गासैबो रायजो राजाखौहाय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय दा जों दिनै बेयावहाय एनडिएफबि रन्जन दैमारि ग्रुपनि जानानै बेयावहाय बुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा थांनाय समफ्रावहाय जोंनि गेजेराव गोबां गाज्रि मुं सुलायनाय जागासिनो दङ जोंनि माखासे एनडिएफबिनि दैदेनगिरियानो जा केडारसानो जा बिथांमोना जोंनि हाइ अथरिटियाव थानाय बा जोंनि लिडारफोरखौहाय गाज्रि बिमुं सुगासिनो दङ मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना जायफोरा बे खोथाखौ बुंदों बिथांमोना बेखौ साननाया मोजां जागोन जे बिथांमोना गावसोरो बर' जाथिनि एबा आफादाव थानानै मा कन्ट्रिबिउसन होबोखो मा मावबोखो बेखौ सानग्रोनाया मोजां जागोन बिनि उनावसो बिथांमोना नैबेफोर खोथाखौ बुंनांगोन नङाब्ला बिथांमोना ओरैनो गोसो बायदि खुगायाव फैनायफोरखौ बुंबाय थायोब्ला बे मोजां जानाय नङा बिथांमोननि बे खोथाफोरा गासिबो भेलुलेस आं बेखौ थोंजोङै बुंनो लुबैयो दा जों दिनै जों बेखौनो बुंनो लुबैयो जा फैबाय थानाय जे बाइ इलेक्सन मा होनना बुङो तामुलपुर समस्ति आरो जोंहा दङ जोंहाय गसाइगाव समस्ति बे मोननैयावहाय जों इउपिपिएल हान्जाखौ देरहानो थाखाय जोंनि गोजौ अथरिटियाव थानाय बा जोंनि आफादनि एनडिएफबिनि एक्सजिएसआर बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा दाख्लैनो जोंहा फोसावखाबाय जे फैबाय थानाय जि बाइ इलेक्सन बेयावहाय जोंनि एनडिएफबिनिफ्राय रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय बा जोंनि हाइ लेभेलनिफ्राय गासिबो इउपिपिएलखौ सापर्ट होनाय जासिगोन बे लेखायैनो आंबो बुंनो लुबैदों जायफ्रा दिनै गोनो गोथो जानानै दङ एबा गोसोबायदि मा होनना बुङो गाव हारसिङै सानलाबायनानै खामानि मावगासिनो दङ बिथांमोनाबो जाहाथे बे इउपिपिएल हान्जाखौनो भट होनानै गासिबो जों खौसेयै खामानि मावलांगोन होननानै आं सानो जों दिनै मोननाय मोनैखौल' सानबाय थाबा जानाय नङा मानो होनना बुङोब्ला जों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जों एकर्ड मोनबोबाय बे एकर्डआव मोननाय जि दफाफोर
बे दफाफोरखौ जोङो माबोरैहाय खौसे जानानै जोङो जोंनि बे जि मोननाय दफाफोरखौ जों मावफुंलांनो हागोन एबा जों मावफुंनानै जोंनि बर' जाथि बेखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनो हागोन जों बेखौसो दिनै गासैबो खौसे जानानै मावनांगौ होननानै आं सानो। आरो मा होननानै बुंगोन जेनेब्ला Ndfb गासैबो आं लोगोफोरखौ बेखौनो बुंहरनो लुबैयो जे जोंनि गेजेराव गावजों गाव बदनाम होलायनाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा गाज्रि खोथाजों बदनाम होनाय बेफोरखौ बुंलायलायालासिनो फैबाय थानाय समाव जों जाहाथे गाव गावनि मोनसे खुगानि लागामखौ लाखिलायनानैहाय मोनसे मोजां सिस्टेमै थांबाय थागोन आं बेखौ आसा खालामनानै आं बेखिनिखौनो बुंनानै दोननाय जाथ'बाय।